हाग्रामाया बुंदों UPPLआ 5-6 दाननि उनाव खामानि गैयि जागोन। नैथि खेबनि थाखाय खुंथाय गोहोआव फैफिननो हानाय नङा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ। 5-6 दाननि उनाव रिजाल्ट फैगासिनो दं, खामानि गैयि जागोन प्रमद बर'नि UPPL दोलोआ। रबिबारखालि दरं अदालगुरि बियाबनि रङिया सनमहरियाव BPFनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बेबायदि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि दरं अदालगुरि बियाबनि BPFनि बिजाथि दुर्गा दास बर'नि बिसायख'थि फोसावदिंनायाव हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै BPFआ BTC खुंथायाव फैफिनगोन होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसे लकसभा बिसायख'थियाव UPPL आरो एबसुनि माखासे दैदेनगिरि सोद्रोमाफोरा लुटिना जानानै BPFजों फोनांजाबदों होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। बै मावथिफोरा BPFआव फैनो नागिरगासिनो। बेनिखायनो देग्लाय दरं अदालगुरि बियाबाव माखासे भटनि फारागथियाव BPFनि बिजाथि दुर्गा दास बर'आ देरहासारगोना रोखा होननानैबो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। हाग्रामाया बुंदों UPPLआ 5-6 दाननि उनाव खामानि गैयि जागोन। नैथि खेबनि थाखाय खुंथाय गोहोआव फैफिननो हानाय नङा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ। 5-6 दाननि उनाव रिजाल्ट फैगासिनो दं, खामानि गैयि जागोन प्रमद बर'नि UPPL दोलोआ। रबिबारखालि दरं अदालगुरि बियाबनि रङिया सनमहरियाव BPFनि बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बेबायदि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि दरं अदालगुरि बियाबनि BPFनि बिजाथि दुर्गा दास बर'नि बिसायख'थि फोसावदिंनायाव हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै BPFआ BTC खुंथायाव फैफिनगोन होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसे लकसभा बिसायख'थियाव UPPL आरो एबसुनि माखासे दैदेनगिरि सोद्रोमाफोरा लुटिना जानानै BPFजों फोनांजाबदों होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। बै मावथिफोरा BPFआव फैनो नागिरगासिनो। बेनिखायनो देग्लाय दरं अदालगुरि बियाबाव माखासे भटनि फारागथियाव BPFनि बिजाथि दुर्गा दास बर'आ देरहासारगोना रोखा होननानैबो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों।